खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी। बर' हारिनि गेजेराव आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय दाबि खालामनाय आफादफोरा जोबनानै थांबाय एबा बर' हारिनि गेजेराव बड'लेण्ड दाबिनाय आफादफोरा गैलिया। बे बाथ्राखौ आंनिफ्राय बुङाखै एबा जोंनिफ्राय बुंनाय जायाखै। बे बाथ्राखौ बुंदों अल ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि हरेश्वर ब्रह्म बिथाङा। दिनैनि समाव आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय एबा सोरजिनायनि जा सिमां आरो मिजिं बेयो बर' हारिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि गोसोआव दङ आरो थाबाय थागोन। जेब्लासिम बड'लेण्ड आलादा रायजो बड'लेण्ड मोना अब्लासिम साफ्रोमबो जोंनि बर' हारि नाङैनो गोजोननाय गैया आरो जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय सिमा सुजुगोन आरो खामानि मावबाय थागोन। बेनि गेजेरावनो अल ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि हरेश्वर ब्रह्म बिथाङा फोरमायदों दि दिनैनि समाव बड'लेण्ड बिनाय आफादफोरा बर' हारिनि गेजेराव गैलिया। बेखायनो बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय दाबिनाय आफादफोर गैयिनि थाखायनो एक्स भलेन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि गोबां दैदेनगिरिफोरा बोराय जालांब्लाबो बैसो जालांब्लाबो आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो ओंखारबोनो गोनां जादों। थारैनो बे समाव हरेश्वर ब्रह्म बुंनाय बाथ्राया बेसेबां गनायजाथाव बेखौ नोंथांमोना सायख'लायदों। मानो होनना बुङोब्ला दिनैनि समाव आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि मुङाव गोबां आफादफोर जोनोम जागासिनो दं आरो जाबाय थागोन आरो आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय खामानि मावलांनो सोरजिबाय थागोन। बेजों लोगोसे आरोबाव बे समाव बाथ्रा फोरमायबावदों दि बर' हारिनि गेजेराव नांगौनि बारा आफादफोर जोनोम जाबाय। बेखायनो जोंनि बर' हारिनि गेजेराव खौसेथियाबो खम जालांगासिनो एबा खौसेथि गैयै जालांगासिनो दं। बेफोरबायदि गोबां मानि बाथ्रा बुंदों जे बड'लेण्ड सोरजिनो थाखाय बे समाव एक्स भलेन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि दैदेनगिरिफोरा ओंखारबोदों। रायजो राजाफोरजों सावरायगासिनो दङ दि आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय सोमावसारनायनि थांखि लानायनिबो बाथ्रा बुंदों हरेश्वर ब्रह्म बिथाङा। जेराव जोंनि दा बड'लेण्ड बिनाय आफादफ्रा गैलिया। दा अल बड' भलेन्टियार फर्सआ बैसो जादोंब्लाबो ओंखारबोफिनदों रायजो बिनो। मानो? बे जोंनि बर' जाथिनि थाखाय मोनसे गोग्गानाय। जोंनि इयुन जोलैफ्रा बेखौ लानानै आरोबाव रायजो बिनो थाखाय थुलुंगा मोनगोन। बे जोंनि थाखाय जोबोद मोजां। आं अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय बरायदों। आसा खालामो जोंनि रायजो राजाफ्रा दा प्रेजेन्ट समाव मा जानानै दङ, जों बिएससि बिटिसि मोनबोबाय, थेवब्लाबो जोंनि गांनाय उखैनाया दाबो जोबाखै। जों जेब्लासिम बड'लेण्ड मोना जोंनि बर'फ्रा रावबो माने गोसोखौ जाफुंसारनाय बायदि मोना आरो रावबो बर' हारिया बड'लेण्ड नाङा होननानै बुंनो हाया। जोंनो बयनोबो बड'लेण्ड नांगौ। जों जेब्लासिम बड'लेण्ड मोना जों गोजोन थांनानै थानो हाया। निस्सय आरो जोङो अल बड' भलेन्टियार फर्सल' नङा, जोंनि गोबां जोंनि माहारि आफादबो जों सावरायगोन। अलरेडि सावरायखाबायबो। जों प्लेनिंखौ लागासिनो दं। बे आरम्भ जाबायानो जासिगोन। माने बुस्थुआ बिदि नङा। जों मोनसे टाइम लानानै गोरोबथाखौ खालामबोदों, जेरेखम बिएससि बिटिसि बिटिआर। खिन्थु दासिमबो जोंनि बे जि एकर्ड खालामदों दासिमबो जोंनि दफाफोरखौ जोंनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ दाबो सुफुङाखै। दा बेफोरबो जोंनि मोनसे जाथाय। बिनि थाखायनो जोङो आरोबाव रायजो बिनो गोनां जादों। बा बुंनांगौआ मोनसे खोथा दङ। दा बिटिआर एकर्ड खालामदोंमोन। ओमफ्राय फार्स्ट एक नाम्बारावनो जानांगौमोन जाय जेलाव दङ, जाय हमजादों बिसोर सिगाङाव गग्रोनांगौ होननानै एक नाम्बार जानांगौमोन। बिनि उनावसो डेभेलपमेन्ट जानांगौमोन। बे एग्रिमेन्टआ बेनो मोनसे गिदिर भुल जादों। दा साननानै नाय, जोंनि बे सिगांनि बिटिसि जादोंमोन बे गासिबो बिएलटिनि जा जेराव जानाय गासिबो गजोबदों। दिरि बिलआव खाथियाव राभा हिनजाव सानैखौ रेप खालामनानै बुथारदों। सेरफांगुरियावबो बेबायदिनो सेम रेप, सालाखाथियावबो सेम रेप कन्टिनिउ जागासिनो आरो। बेनिखायनो जों बेसेबां आफाद दङ, जोंनि बर' हारिनि आफादफोर दङ, बयबो सिनसार जानांगौ, बयबो खौसेथि जानांगौ। आरो जोंनि गेजेराव गोबां आफाद जाबाय। बांद्राय आफाद जानाय लोगो लोगो जोंनि खौसेथियाबो खमायलांबाय। बेनिखायनो आं अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टनिफ्राय आं गुरै खावलायो, बयबो सिनसियार जानांगौ, हारिया खौसे जानांगौ। आरो खौसेथि गैयाब्ला जोंनि लोरबांथिखौ नुबानो बेफोरबायदि जाथाया जाबाय थागोन। सरखार सालायनायखौथ' मा होनबावनो, पलिटिक्स पार्टि
जोंहा जाहैबाय माहारि आफाद, जोङो समाज आफाद। जोंहा जाहैबाय जोंनि खामानिया गभर्नमेन्टखौ प्रेसार होनाय, जोंनि बेनो खामानि। बाहाय सोरबा इउपिपिएल बिपिएफ नङा। खिन्थु जों जा मेगनाव नुदों दासिमाव, जेरेखम थांनाय बाराव जोंनि फागलि जरायाव एपिडिसिएल हानाय आदानिनो बेखौ आन्दलन खालामनो होखानाय जाबाय, आरो लास्टआव आरोबाव नैबे मालगावआव एपिडिसिनि फिर हा होनाय जाबावबाय। बेफोरथ' दुखुनांथाव जाथाय। आरो हा हुनि थाखायनो जोंनि बर'फ्रा रायजो बिदों। हा हुखौ जोंनि बिटिसिआव माने बिटिसिआव जोंनि हा हुखौ सेना लांजोब्बाय। बिनि थाखाय जों रायजो बिदों। हा हुआनो देरसिन। दा हा हुखौ रायजोखौ बड'लेण्डखौ सोर सोर बिदोंमोन? एनडिएफबि, बिएलटि, एबसु, आबब जों ज' ज' बिदोंमोन। दा बिटिसि मोनबाय, जों बिटिसि सालायग्राया बिसोरनो जोब, गासिबो बिएलटि, एनडिएफबि, एबसु बिसोरनो जोब। अब्ला दा सेम बे हाखौ दस्रा होनाया मा जाखो? होमबा थारमाने गोदोनि आन्दलन खालामनाय बे नंखायसोमोन। बेथ' थिग नङा। रायजोनि गांनाय उखैनायखौ मोनथियाब्ला, रायजोनि खोथाखौ जुदि गभर्नमेन्टआ मानियाबा, बेखौ रायजोनि गभर्नमेन्ट जों बुंनाय नङा। बेथ' गाज्रि बुस्थुआ। जों दाख्लै रुनिकाटा आउटपस्टआव नुबाय, माने ओरैबायदि बुख्रेबबाय, गारि मटर सिलाय लानानै थांबाय, बेखौ पुलिसफ्रा गावाखै। दाख्लै ओरैबायदि नुबाय जोङो सरलपारायाव सासे लाइमोन माने इनकाम काउन्टार खालामनानै गावथारदों होनदों। खिन्थु बे मानसिखौ हमनोबो हायोमोन, आथिंखौ गावनो हायोमोन, डाइरेक्ट मानो गावखो? जों बर'खौल' गावनो मोनबाय आरो, गुबुन हारिबा गावला आरो। बेथ' मोजां जायाखै, बेफोरबायदि जानो नाङा। दा गावनिनो गभर्नमेन्ट बर'खौल' गावथारनाया बेथ' थिग नङाना। जे जायगायाव सिलाय लांखांनाय, बुख्रुबबाय, गारि बुख्रुबबाय, बेखौबो जेबो खालामाखै, बेथ' मोजां। जों दा डाइरेक्ट बुंनो हाया, बे गावसोरनि मिसन सिंनि खोथाखौ जों बोरै बुंनो? जानो हागौ डाइरेक्ट नङा। बेनो जोंनि माहारि आफादफ्रा ज' जायोब्ला, ज' आवाज होयोब्ला, खैफोदाव जेबो बुङाबा, सिरि थायोब्ला, बेखौथ' खाबु लाखागोन, जोंखौ गोरलै मोनखागोन। आरो जोंनि बिइउकेफ्रा सोर बांसिन? जोंनि बर' नङा, गुबुन हारिजों अफिसारफ्रा गिदिर गिदिरा नों सेक्रेटारि होनो दासिम गुबुन हारिनो। अब्ला बे सेक्रेटारिफ्रा, जोंनि बिइउकेफ्रा जोंनि बे इएमजिएमखौ गोरलैयै फिदिंनो हागोन।